Hello, my all dear friends. Good morning. Welcome to my YouTube channel Rupon Boro Village Vlog. Rupon Boro Village Vlogआव आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय जासिहरग्रोबाय। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायलांदो। नै लोगोफोर आंना न'आ बेनो आरोना दासान्दि माने बनायनो हाथ'आखै। उनाव बनायगोन आरोना माब्लाबा जुदि बनायनो हायोबा आरो बनायनो हाथ'आखै बेनो आरो आंनि न'आ। आं माने नोंथांमोना आंनि न'खौ सानसेबो खोन्थिफेराखैमोन आरोना दिनै आं खोन्थिलांनायदो आरो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै बे जाबाय इसिं आरोना लोगोफोर इसिंखौ आं माने एसे बारायबावनायदोंमोन एबार जानाय नंला आरो माने नैयाव लासै बारायनायदोंमोन आरो एबार जानाय नंला। नेक्स्ट बोसोराव हायोबा बारायनोसै। बारायबा नोंथांमोना नुबाय थागोन जुदि आंनि भिडिअ'खौ नायबाय थायोबा फिउचाराव नोंथांमोना नुगोन। बे जाबाय आंनि साइकेल बोराय आरोना बे साइकेल बोरायजों आङो मथा मथि 10-11 बोसोरसो जाबाय बारासो जाबाय खोना। आं माने क्लास 10आव फरायबाय थानायावनो लादोंमोन आरो बे साइकेलखौ ना गावनो बायनानै आरोना जेब्लासिम क्लास 10आव थांजेनदोंमोन आरो होमबानिफ्रायनो आं बे साइकेलखौ बायदोंमोन। गुवाहाटीयाव थांनानै खामानि मावनानै बायना लादोंमोन आरो गावनो निजिनो खस्थ' खालामनानै। उफाय गैया मा खालामनो आरो बिमा बिफायाबो बायना होनो हाया नालाय बेनिखायनो गावनो खस्थ' खालामनानै लादों। दासिमबो बे साइकेलखौनो सालायबाय थादोंमोन आरोना लोगोफोर। दाखालि आं माने साइकेलजों एसे खस्थ' जायो नालाय बेनिखायनो गारि गंसे लाना फैबाय आरो नोंथांमोना गारिखौ आं नोंथांमोननो खिथिगासिनो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। फाइनालि आं नै इथिं थारमाने लाव होदो नै मैयायो बे सांखौ बनायबाय आरो बैसांखौ बनायबाय आरो इयाव खामानि दंबावो एसे माब्लाबा एसेखौ माब्लाबा मावलायसिगोन। सानफ्रोमबो माने मावबाय थानो हाया नालाय दसे दसे ओरैनो माब्लाबा सम मोनबासो मावो आरोना। नै जाबाय गलिमोन आरो माने न'आनो गथाय सायला गोजांनिया ब्रे ब्रेनो नै बिजोंबो सानजाहा सायला गंसे दङ। नै जाबाय आंनि गेट बेयो जाबाय गेट आरो अरिजिन मेन गेट बे दरजा थिंनि खेंलाय थांलाय खालामनाय बेनो गय ओजों लामाया गय गायजोब्बाय आं लोगोफोर लामायाव आरो गायनो दंबावो केटामान हाखौबो मथा मथि फबजोब्बायानो। नै दाहिथि फबजोब्बाय आद्रा जाना दङ एसे नांबावगौ मथा मथि 10 ट्रेक्टरसो नांबावगौ आरोना बेखौ आं नेक्स्ट टाइमाव फिलआप खालामगोन एबार जानाय नंला। नै लोगोफोर लामाखौ माबायसा नुदो कमेन्टआव अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो माबायदि नुदो आंनि लामाखौ। माने ओरै गेट रखम गायना होनायदो आरो आं गयखौनो ओरै लाइननि आद्रा जाना दङ मथा मथि 9 दालसो गय बिफां नांबावगौ। नै लोगोफोर इयो मार गोथौ आरो माने मार दै जायो दैज्लाङाव नोंथांमोना आङो दैज्लाङाव खोन्थिगासिनो मा रखम दै जायो बेवहाय न माने ओइ जावफ्लंनो हरनो गोनां जायो उफाय गैया ओरैबायसिना दैयाव जानजायसे नोंथांमोना आङो दैज्लाङाव खोन्थिगासिनो दङ बेयाव माबायसिना दै जायोना लोगोफोर। नै जाबाय डाइनिं ओंखाम जाग्रा लोगोफोर। बाइकआ आंनिया गोदान बाइकआ नैनो आं माने बिराद खस्थ' खालामनानैबाबो आं बायना लाबाय निजि खस्थ' मोननायखाय। माबायसा नुदों लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आंनि बाइकखौ। TVS कम्पानि गोदान मडेलनि रेडियन उफाय गैया बेखौनो लासाबबायबाय आरोना खम दामनिबाबो। लोगोफोर माबायदि नुदों नोंथांमोना आं सानसेबो खोन्थियाखैमोन आंनि गारिखौ दिनै आं नोंथांमोननो खोन्थिबाय। नै लोगोफोर माबायदि नुदों नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय मोजां नुदों बा गाज्रि नुदों
अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहर लोगोफोर। स' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबलायबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिबाय।